বৈরব যত মিডিয়া song no tini noroni bisingti singoro hain hai tini sini kaisa kok tung tenane bai ma phaijak noro jotono sibo sini thangnai or jagao rajyo state o BJP jonojati morcha hoite kaisa gathering khemani yagolo মন্ত্রী বিকাশ দেববর্মা বসাকা তাবুক আমচাইও গুন্দাগিরি বা তিপ্রাসারক যে কোনো দাঙ্গাকে বয়লার তো খুকতি খুনামানি 13 তারিখ গঠনা সাগাঙ্কনো 14 তারিখ তিনি মিয়ানি সালো কাইসা প্রমাণ নই রেখাইছিম কাইসা প্রমাণ খরকসা তাকুক ব একজন ব বাজার তেলাই থাংমানি বনো চিনি মথানি সাপোর্টার হনি বনো মকলে কেনা ফোন নুগৈ বনো তিনি অ জাগাও পুরা নর নুখা চাকর বাই শুল্কা বসা খাকলই বুখা তখা অমাই কাইসা চেষ্টা খাই দं হাইছি এন্ড তিনি নুখা যে সং ও হাও ও রাজ্য ও স্টেট একজন মিনিস্টার বকা কাইসা ইন্ডিয়ান কনস্টিটিউশন ভারত সংবিধাননি समाय ताङै नाजाक मिनिस्टार बिनि बुखुगो एमन जे शब्द अंहर काजे बयलार तो खुंते खुंनाय ताबु तिब्रासर खुंजागाय दं हायसि सुंनुका बसामना सानानै नायमाने आपुर चेष्टा सामनि दफानो ब संनो बखुंनानि दिनि संगम स्राय स्राय नुका जे अमक काजे म एकदम टारगेटेड सिनि बरनो बागै ब अमक आकक सागायसि एन्ड गोबांमा जागावनो ब सुदु अ सिमिया खुमुलंग हाय दिनो खुमुलंग हाय जागाव ताकारजला हाय जागाव जमपैजला हाय जागाव गोबांमा गन्डगोल खायगाबो गोबांमा गन्डगोल खाई नक हक पार्टी अफिस सकमानि यखमानि यागोलो आगरतला कुमारी मडुटिव ओइ विकास देबबर्मा मन्त्री नेतृत्व गोबांमा गुन्डा बाहिनी बिहार बीजेपी नि अ जागा तंगायरक बर कुमारी मडुटिनि गेस्ट हाउस अफ हाफाय थुमानि ककबो जों सिकायसि तिनि स्राय स्राय ककमो एन आबन यागोलो संगबो सेमंगा जे विकास मंत्री अ गेस्ट हाउस फाइमनि यागोलो अ गुन्डारक आरोनि जे अफिसार्स मरगै तंनाय आरो रिसेप्शन आरोनि चुवां नंलाय बोरै तुलाय थुलाय माने आमहाय कमामा कक बत आबुक कमाम फुटेज बत तुरु लिक नाय नां खाखायो आसि आमहाय कमामा ता फुटेज फाइ दं सिनि याफो एन अमहाय बरग रक कुनो दिनाफनो एकजन सोसाइटी नि बागै दफानि बागै स्टेट नि बागै कुनो डेभलपमेन्ट तुइ मानि हायसि अमसुं स्राय स्राय कक दिनि आं सानानि मुचुंगो खरक बसुक तिप्रासनो नों रांबाय खरक बसुक तिप्रासन नों थकगै खरक बसुक तिप्रासनो नों सिकिरवै नों हाव फबै तनि माने मानगला खायसि जों not only YTF we are the responsible citizen of Tripura kaisa tiprasangai tiprasani jekono suk dugo don omo hain to hankai sungboni samo logio basana haisi omo political simi amo political ni baire phanang thang haisi jekono borok tiprasani jekono suk dugo sung basana bai sung ready tong tini sungmuka মন্ত্রী বিকাশ দেববর্মা নেতৃত্বে দাগি জামান বিসিংতিনো তিনি ই যে বরক ব তিনি থাঙ্গৈ ও রাশিদ মিয়া ব খরকসাতামো ब माइनॉरिटी सेल नि प्रेसिडेंट ब आर चाकमागारनि मंगिया कामिनि माइनॉरिटी सेल नि बरो ब तिनि आ जागा थांगै डायरेक्टली चाकुर बा अटैक खायका मो पूरा टोटली अटेम्प्ट टू मर्डर हायसि मो टोटली अटेम्प्ट टू मर्डर न नुखाना गोबांमा थांनाय सिनि सान्ति बाजाराव गोबांमा गथनां लायका माहायंगै आ बरो ह ताबु गोबांमा बरो ताबु अटेम्प्ट टू मर्डर जागै ताबु खारि थुइमा तंगो तिनि इ बरोनो जों आबो खोनाका जे विकास मंत्री ब और रशीद मियानो ब साकामिया माइनॉरिटी मोर्चानि ब मन मिया साकाता मनि साका ब नों रमजागै पाइग्रादि पुलिस बाय रमजागै 2-3 दिन बिसिं ननो जों फियोगै तुमनाय आम हाय कक ब ताबु वॉइस रेकॉर्डिंग तुरक तुरक जों फायनाय नेमनु नुग ना हेसि रमजाग देहनि बनिजिन दागिखा दागि मानि यागोलो ब रमजाखा ताबु जे सोर्स खामनि बोजरते आबो जों सियोर साइमानि याको ब रमजागै ताबु ताय गय दिन बरगे यो ननो फियोगै तुमनाय साव आबोनि बगैनो गोबांमा बीजेपी जनजातिनि हनि गोबांमा खायतंनाय र गोबांमा बीजेपी नि खायतंनाय र बर तिनि बरंनि मन्त्री तंहनै बंनि चीफ मिनिस्टर तंहनै बर तिनि कत कत साइतंगो निजिनि दफानि बरनो बवै तगै बयलार खुक्ते खुगै तंगो तेम आं सानानि मुचुंगो लास्ट एमन जे इंगाना हायसि फेरां कगै वातै वावै आबो सेपन बिराट तो बृहत तंनाय हायसि अत्र प्रहास वायलेंस सुंबा हामजागिया किन्तु सुंनो बाध्यता खायो वायलेंस नानि बागै हायसि जों वायलेंस हामजागिया किन्तु नरक सुंनो फोर्स खायो जे वायलेंस नर हामजों काय केबो याक बेरेबेले तंगला खायसि आसु जरते सानानि मुचुंगो तुमुंनो महायनो नरक दिनै खरकसा स्टार्ट खाया किन्तु अमनि एंडिंग साब खाय नरक वान चुक दिहायसि जे स्टार्ट खायनाय बो एंडिंग खायमे हांके आबनि बिहितो बेलाय मारलायनाय हायसि दिनै सोंनुखा 13 तारिख सामानि यागोलो 14 तारिख अब गथना दिनै खाय फुनुका सिनि बरमगना मन्त्री विकास दंगरा आं बनो बरमगना माने बिनि बुमुना हनिया बिनि मन्त्रीनो सां बरम रहायसि
आं विकास देवनो बरम रिया किंतु मंत्री नो सांग बरम रो आं मंत्री नो सांग रा सार हनो किंतु बना विकास ना आं सार हनि हाइसे if you want to get respect nini मंत्री नो respect man kakai नों कायसे इंडियन नि कॉन्स्टिट्यूशन न तुयै समाय ताङै अंखरजाक अ हानि बगै अ दफानि बगै अ राज्यनि बगै नों सामुं खायने हांखाय दिनि जोंनि नुखा निनि भाषण ने होइतेस खनावै जों दिनि प्रूफ मांखा जे नों एकटा अनएजुकेटेड लीडर नों एकटा क्लास 10 पास नों अस्टेन बै कोन डेवलपमेंट तुइ मानिया अम सारा त्रिपुरानि बरक बसकांगो अमहाय बरनो नरक से बुस्थुना नांना हेसे त्रिपुरा सरक अमहाय बरनो जों पोस्ट होबै सिनि तामा हामंका अमहाय बरनो जों मंत्री रोबै त्रिपुरा सरक तामंका आबो वान सुदि हेसे अमहाय बरनो जों बसकां कि चान्स किनाय जों कि गोबांमा जारा ताबुक दफा दफा नै जों हिम तंनाय बर लागिदे हिमे तंनाय ना अमहाय बरनो हिमना तंनाय बसकांगो जबरनवे जतन प्रस्तुत तंगो रेडी तंगो गोबांमा सालाय जाखायसि ना केस तो फाइल खायजानाय मंत्री ने एगेन्स्ट फाइल खायजानाय कारण ब जेहेतु अब आं सामानि को गया ब्रॉड डे लाइट बाइक नि बसकांगो बसराक जे स्राय स्राय बसावो बॉयलर तो खुक्ति खुंनाय इट मीन्स बिन दागि मुंमन तिनि महयंगो हायसे अमक अमते कोनो माने सन्देहन खायजानाय रे कोनो को गयासे बिनि दागि मुंबा नंगो बनो दागि खायरेवो बनो रांरुइ खायरेवो बनो सुवाग माइखामचारुइ रांरुइ खायरि तनो हायसे बाबा रे नों मंत्री 5 बছर नों तामो खायया पब्लिक ज्योतिष सिउ हाथाय कतर न कत स्नामका निनि कृष्णपुर न कत स्नामका निनि बोसोर न कत स्नामका जोंहाबो सायमानो सियांगिया सायमानो आबन बायनो वाइसे एसेम्बली ओ जेफोर को काफुरु सुदिराय बर्मन ऑनरेबल एमएलए बाय सुंजापुरो मीडिया ने बसकांगो फाय काबि फनोगो निना काबमा बाय न खरसामान बखाव ठुक सांगिया हायसे आबन बाय बसकांगो काहामनो जवाबरनाय 28 ता 28 ता मानन हे जे इमां नुगै तंमानि बाहायजे नंलानि सोंसिया हायसे बसकांनि 28 एडिसि इलेक्शन नर रांनि दमकि फुनुमान हायसे नर रांनि दमकि पुलिस नि दमकि फुनुमान नों तो साइ तंगो हमारा पास मोदी जी है हमारा पास चीफ मिनिस्टर है हमारा पास भगवान और महाराजा है अब उस मुसावा से हमारा पास महाराजा है भगवान है तिपरासा है आप लोग के पास जो है हम लोग कोई परवाह नहीं आप लोग जो करना है करिए लेकिन आने वाला दिनों में हम लोग भी रेडी है चुनाव में कौन हारेगा कौन जीतेगा क्योंकि हम भी थोड़ा देखना चाहते हैं आप देखिए जरा किसमें कितना है दम ऐसे 100% बरम गनां मंत्री एमन खे ताबु रां हनिया कोटी कोटी इनकम सोर्स खाइ तंगो कोटी यासी मारै रांचंनि यास्टेम तत्रावो कटर रांचंनि माला आबो बरन रां बाय फाइबा ताम तंबिनि इनकम सोर्स हा ताम तंबिनि आगी छोटा मोटा कॉन्ट्रैक्टर खायोबो ताम खाइबो तिपरा मथानि बिसिम गोबां मा लीडर्स बहाय बिनि उनक्लोग खापुरनाय तंफानो आम हाय लीडर सोंरुतु गय दं हायसे जों आमानो सों यागा गलाक रांनो जे हामनाय आबो नों दफानो फालमानि खलायो हायसे एन्ड बसकांगो गोबां मा बीजेपी नि बसाव तिपरा मथानि एमएलए थायनाय बसिदा सियां सेमिया बसकांगो टीटी एडिशन चंबरिन से सिकां बीजेपी नि गोबां मा एमडीसी तिपरा मथाव जुगदानानो बागै रेडी तंगै दं हायसे आबो नरक जरानि बिसिं सायमानाय बयनि खुगल सिदा सिया कारण बरंखा अब बीजेपी पार्टी वो चिकन सा हाचिंग सा कॉल सा हाइचुन दामकरी लीडर रक जेरा और देयर फूड लीडर सॉन्ग एक्स एमपी देयर फूड सॉन्ग बरो कोनो दाम करे और जरा मिस्टर टीएसयू सॉन्ग बरो कोनो दाम करे बरंखा बेकरें सानाय दल मिया बिकाज आफुर जे सावो बेकरें बुकुर खुगै रुनाय आ बहान साबसा आ बरो सिउ आबो बरो उ मगमान हायगो नमानि बंनि बरो का बहान आ बरो बुकुर खुगै तिप्रासने बुकुर खुगै बरो बहान मासारो बंनि बरो का लास्ट बेकरें सानाय र बरो का बेकरें सानाय से बरो नेटांगो गोबां मा मिस्टर टीएसयू सॉन्ग बरो कुनो करेर हानो गला सिमी बरो नि सामुंखा कायसानो हायसे इंग्लिश को कहे तंगो बार्किंग डॉग्स नेवर बाइट्स अब आजुन आमुनर बुझि देयसे